साननांगौ जायो आं नों अनजालिखौ लानानै सामफ्रामबो मानोबा उसाव बादाव हो मानोबा उसाव बादाव। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआ मानि आरो सोरनि सायाव जागोन? जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय। बेनो जादों लोगोफोर बर'नि मुंदांखा सिनियर फावखुंग्रि बिथां जेउति मुसाहारि एबा जेउति मुसाहारि बसुमतारी बिथांनि सोमोन्दै आरो बिथाङा बबेनि, लोगोसेनो बिथाङा माब्लानिफ्राय बेसेबां सावथुन आरो एलबामफोराव फाव खालामबोखो, लोगोसेनो बिथांहा बबेहाय जुलि जाफैखो, बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनानै लागोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, गिबियाव मोनथिनानै लागोन बिथांनि जोनोम जायगाया बबेयाव आरो लोगोसेनो बिथाङा बबेयाव जुलि जाहैखो। लोगोफोर, बिथां जेउति बसुमतारी मुसाहारिनि जोनोम जायगायानो जादों क'क्राझार जिल्लानि गुरुफिला गार्डेनफोर होननाय मोनसे गामियाव। बिथांनि नखरा दायो गासैबो गसाइगावआवनो थायो। बिथां जेउति बसुमतारी बिथाङा जुलि जाफैदों बङाइगाव सिमलागुरि होननाय जायगायाव सासे कन्ट्रेक्टर एबा थिखादारजों। बिथांमोनहा दायो क'क्राझार सोहोरावनो थाहैयो। क'क्राझार सोहोरावनो बिथां जेउति मुसाहारि बसुमतारीयाबो मोनसे जब मावनानै थायो। बिथांमोनहा दायो फेमिलि जाबाय आरो गथ' गथायबो जाबाय। लोगोफोर, दायो मोनथिनानै लागोन बिथां जेउति मुसाहारि बसुमतारी बिथाङा बर' सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय आगान होनाय आरो मा सावथुन एबा एलबामफ्राव गिबि फाव खालामजेननाय। लोगोफोर, बिथां जेउति बसुमतारीयानो 2003 आरो 2004 गेजेराव दिहुनजानाय आंनि गोसोनि गोदै राव मुंनि बर' एलबामाव गिबि खेब फाव खालामजेनदोंमोन। बेनि उननिफ्रायनो बिथाङा फारियै दोनखारलांदिनि, खैरोम दैरोम, नोंनि मबाइल नाम्बार, थुलुंगाफुरि आरो बायदि बायदि गोबांथार बर' एलबामफ्राव फाव खालामबोयो। बिथांनि फाव खालामबोनाय बर' एलबामफ्रा खमैबो 20थासोनि बारा जाबोबाय। लोगोफोर, दायो मोनथिनानै लागोन बिथाङा मोनबेसे आरो मा सावथुनफोराव फाव खालामबोदोंमोन। लोगोफोर, जेउति बसुमतारी मुसाहारि बिथांनि फाव खालामजेननाय सावथुननि मुङानो जादोंमोन थाखानि थिंख्लि। बिनि उनावनो बिथाङा फारियै टेक्सि ड्राइभार, गलामनि मोदै, समायना बिबारनि गेसाव देन्था, बाइकर, सतबांसा, दायनि साजा आरो गोबांथार बर' सावथुनफोराव फाव खालामबोदोंमोन। बिथां जेउति मुसाहारि बिथाङा दिनैसिमबो बर' हारिमुखौ सिबिनो मोजां मोनो, नाथाय बिथाङा नखरनि उसुबिदानि थाखाय ओंखारनो हाथ'वाखै। सम मोनोब्ला लासैनो ओंखारफिनगोन होननानै बिथाङा फोरमायहरदों। लोगोफोर, बेजों लोगोसेनो दिनैनि बिथां बर'नि सिनियर फावखुंग्रि जेउति मुसाहारि बिथांनि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर। लोगोसेनो भिडिअखौ शेयार खालामनानै होदो, जाहाथे बिथांमोननि सोमोन्दै मोनथिनो लुबैनाय गासै रायजो राजाफ्रानो जेन एसेब्लाबो मोनथि मोनो। बेनि थाखायनो शेयार खालामनानै होदो। गोजोन्थों।